बिकेडब्लिउएसि ना माने गासिबो गामिया साबमिसन जाबाय। दा बे गामिया नटिफिकेसन जानांगौ आरो नटिफिकेसन जानो थाखाय जिखिनि गामि बेवहाय होनाय जादों बे गामिफोरखौ भेरिफाइ खालामगासिनो दं, माने डिसि गासिबो डिस्ट्रिक्टआव बे जाब्लानो गासिबो जाजोबगोन। आरो माने बिटिआरआव हाबै गासै गामियानो बिकेडब्लिउएसिआव थागोन, गासै बर' गामियानो। ओंखायनो बिकेडब्लिउएसिआव बेबायदि माबा खालामनांगौ गैया, मात्र नटिफिकेसननि गोनांथि दं। आरो बे नटिफिकेसनाव जिखिनि गामिखौ दा इन्टारिम काउन्सिला साबमिट खालामदों आरो जिथु मा होनो इउबिपिअआ साबमिट खालामदों, बेखौ गभर्नमेन्टआ दा माने गासिबो डिसि माबायाव नायनो थाखाय हरदों आरो बे क्लियार जानानै फैयोब्लानो नटिफिकेसन जागोन। बर'फ्रा खेराइ फुजाखौ माने मा होनो बोसोरफ्रोमबो होयो गोबाङावनो, आरो बे जाबाय गोदो गोदायनि सानस'नो हायै समनिफ्रायनो जोंनि माने आजै आबौमोननि दिननिफ्रायनो सोलिबोनाय। आरो जोङो बर'फ्रा बयबो फोथायो जे बे संसाराव इसोर दङ आरो बे इसोरखौ बर'फ्रा बाथौ बोराइ होननानै बुङो। बे बाथौ बोरायानो बे गासिबो बुहुमनि बे संसारनि बेनो सोरजिगिरि आरो बेनो खांगिरि आरो बेनो फोजोबस्रांगिरि। गथिखे बेनि सायावसो जों गासिबो दिनै सोनारनानै दङ। बे हिसाबै बिनि सायाव फोथायथि लाखिनानै जेब्लायबो आफा बोराइ बाथौखौ सिबिबोयो, बावथाय बावबोयो, जों जि मोनो आरो खैफोद आफोद जों बेनावनो माने मा होनो बिनिफ्राय बारग'नायनि राहाखौ बियो आरो बायदिसिना खामानियाव जाफुंसार जाहोनो थाखाय जोङो बोर बियो। दा बेबायदि जों जेब्लाबो बाथौ माने फुजाखौ गोदो गोदायनिफ्रायनो होबोदों। दा बेवहाय खेराइ फुजा होदों। खेराइया जाहैबाय बाथौ बोराइजों लोगोसे बर'नि जेसेबां मोदाय मोदायजोफोर दं बिसोरखौ हांख्रायहरनाय, बे मोनसे सम्पुर्न फुजा। जेरैबायदि गुबुन गुबुन माने हारि माहारियाव माखासे खान्थि दं जे बयबो दिनै हारसाफ्रा मा होनो हरिखौ कृष्णखौ फुजा खालामो, नाथाय बिसोरो मालाबा मालाबा मा होनो भागवत पाठ खालामो, पुर्नांग भागवत पाठ, जेराव मालाबा 7 दिन मालाबा 15 दिन। आरो बे भागवत पाठआव बिसोरनि बिष्णु भगवाना माब्ला माब्ला श्री कृष्ण महरै, हरि महरै, राम महरै आरो गुबुन गुबुन मुङै अबतार लानानै बा जोनोम लानानै बे संसाराव बे संसारखौ रैखाथि होनो थाखाय खामानि मावफैया, बेफोरखौ बुजायनाय जायो, फोरमायनानै होनाय जायो। थिग जोंनाबो बे संसाराव आफा बोराइ बाथौ बियो जोंनि थाखाय मा मा मायाव जेन'बा जोंनि जिउ खांनायाव मदद होबोदों, जोंखौ खांबोदों आरो जोंखौ रैखाथि होबोदों। लोगोसे बिनि अनगाबो आइ बिमा माइनावनिफ्राय लानानै गुबुन गुबुन मोदाय मोदायजोआ जोंखौ माने जानाय लोंनाय अभाब गैयै, धोन सम्पति, बिनि उनाव सोलोंथाइ, समाजनि खान्थि बायदिसिना बेफोर बेलायाव जोंखौ माने मा होनो गियान होफैदों बा गियान होदों। बेफोरबायदि मोदाय मोदायजोखौबो खेराइ फुजायाव हांख्राय हरनाय जायो। ओंखायनो बियो मोनसे बर'फोरनि आबुं फुजा। जों बोराइ बाथौखौनो सिबियो, नाथाय बोराइ बाथौजों लोगोसे ओइदिन जों बयखौबो हांख्रायहरो। थारमाने जोङो दा चिफ मिनिस्टारल' नङा, जोंनो education minister, finance minister, agriculture minister, industry minister सबखौनो नाङा होमबा। गथिखे बे मालाबा चिफ मिनिस्टारजोंल' जाया, डिपार्टमेन्टनि मिनिस्टारखौबो नांगौ होननानै बयखौबो लेंहरा होमबा मिथिङाव। थिग दिनै बर'फ्रा खेराइयाव बेबायदिनो जोंनि गासैनिबो गोहो गोरा बा गोहोनि बिगोमा बे मोदाय मोदायजोफोरखौबो खेराइयाव हांख्रायहरनाय जायो। आरो जों हांख्रायनाय लेखा माने स्वयं बे इसोर बोराइ बाथौजों लोगोसे आइ बिमा माइनावजों लोगोसे गुबुन गुबुन मोदाय मोदायजोआ मानसिनि सोलेराव हाबफैनानै बिसोरो जोंनि बावथायखौ मोसा मोसा माने जालाङो आरो बायदिसिना बोसोन होनानै थाङो। आरो माबाफोर मोनथिनो लुगैयोब्ला सोङोब्ला बेखौबो मालाबा मालाबा जोंनि मोदाय मोदायजोफ्रा आरो आफा बोराइ बाथौआ आइ माइनावा माने खोन्थानानै थाङो। दा बे सोलिबोनाय मोनसे हुदा। आरो बे हिसाबै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला जिहेथु दा गोदानै दाजादों, बिथांमोना जाहाथे बे काउन्सिलखौ मोजाङै सालायनो हायो, बे काउन्सिलाव गासै बर'फ्रानो आलो गोजोनै रायजो मोनजायो, अनलायनानै थानो हायो आरो बेवहाय जेबो खैदां खैफोद जाहाथे फैया बिनि थाखाय बोर बिनानै दिनै बिथांमोना बेवहाय नैथि खेबनि थाखाय खेराइ फुजाखौ होदों, खेराइ फोरबोखौ। होदों। गोदो गोदाय सरकार गैयामोन, जों सरकाराव गैयामोन, गोदो गोदाय गारि मटर गैयामोन, गोदो गोदाय बेफार बानिज्य गैयामोन, ओंखायनो खेथि बाथिल' खामोखाय माने गोदो गोदाय बिदिनो आघन मागो बेयाव जानायखौ जों इसोरनोबो बावनाय बे हिसाबै होयो। बिनि उनाव बैसाग फैनाय लोगो लोगो जोङो गोदानै आबाद मावनोसै, बे हिसाबै जोङो आबादनि थाखाय जोङो इसोरनाव माने बोर बिनानै खालामो। बिनि उनाव कार्तिक मासाव माने माया बिथराय थयोबा गोरबोआव माया थाफैबाय, बे जाहाथे थेफा जाया गुग्ला जाया मोजाङै मोजां ओंखारो, बिनि थाखाय जोङो खाथि गासा सावनानै आइ बिमा माइनावखौ बे समाव हांख्रायहरो। गथिखे गोदो आबादल'मोन, दा ओंखायनो सोरबा बेफार मावदों बेबो गणेश फुजा होगोन, नङा होमबा? सोरबा राजखान्थि खालामदों बेनो गोहो नांगौ, मोजां सालायनो हानाय गियान नांगौ। सोरबाया गारि घरा बायदिसिना माने दानाय लुनायनि खामानि मावदों, बिसोर बिश्वकर्मा फुजा होदों। दा समजों फैयै फैयै दिनै बर'फ्राबो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन जाहोनाव माने आफा बोराइ बाथौ आरो गुबुन गुबुन मोदाय मोदायजोखौ फुजा होयो। दा दिनैबो ओंखायनो बे खेराइखौ बर' कसारि अट'नमास काउन्सिला मोनसे राजखान्थियारि भाबै बे काउन्सिलखौ खुंनाय, बे काउन्सिलखौ मोजाङै मोजां खांनायाव बानायाव जाहाथे जेब्लायबो जाफुंसारो आरो बिनि थाखाय आफा बोराइ बाथौ आरो गुबुन गुबुन मोदाय मोदायजोआ जेब्लाबो जाहाथे बोर सारस्रियो बिनि थाखाय बिथांमोना होदों। बिटिआरनि सीमा बारायनाय बे दाख्लै साननैसो सिगाङाव फोसावजाबाय, नाथाय बिकेडब्लिउएसनि सीमा बारायनाय दासिमबो सीमाया थिग जायाखैबा भिलेज नटिफाइ जायाखै, बेनि सायाव ना बिकेडब्लिउएसि ना माने गासिबो गामिया साबमिसन जाबाय, दा बे गामिया नटिफिकेसन जानांगौ आरो नटिफिकेसन जानो थाखाय जिखिनि गामि बेवहाय होनाय जादों बे गामिफोरखौ भेरिफाइ खालामगासिनो दं, माने डिस्ट्रिक्ट गासिबो डिस्ट्रिक्टआव बे जाब्लानो गासिबो जाजोबगोन। आरो माने बिटिआरआव हाबै गासै गामियानो बिकेडब्लिउएसिआव थागोन, गासै बर' गामियानो। ओंखायनो बिकेडब्लिउएसिआव बेबायदि माबा खालामनांगौ गैया, मात्र नटिफिकेसननि गोनांथि दं। आरो बे नटिफिकेसनाव जिखिनि गामिखौ दा इन्टारिम काउन्सिला साबमिट खालामदों आरो जिथु मा होनो इउबिपिअआ साबमिट खालामदों बेखौ गभर्नमेन्टआ दा माने गासिबो डिसि माबायाव नायनो थाखाय हरदों आरो बे क्लियार जानानै फैयोब्लानो नटिफिकेसन जागोन। माब्ला फोसावजानायनि मिजिं दङ बे बबेयो भिलेज नटिफिकेसना माब्ला फोसाव? ना जेब्लानो खामानिया जोबो, दा बेखौ बुंबाय थानाय जादों, रायलायबाय थानाय जादों। बे मथे गासिबो जिल्लायाव इनस्ट्राकसनखौ हरबाय आरो बे जिल्लाफ्रा गासिबखौबो दा भेरिफाइ खालामनानै सहैजोबब्लानो बे नटिफिकेसना जागोन। बे उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जे आसाम सरकारनि गिबि मन्थ्रिया फोसावनानै जि हमनाय रेस्ट खालामनाय जादोंमोन, बेनि सायाव पस्क' एक्टखौ बाहायनायाव तृणमुल कंग्रेसनि आफादगिरि रिपन बराया दा सिएमआ गोरोन्थि खालामदों आरो बेखौ निमाहा बिनानै गावनि मासिनिफ्राय ओंख्लायनांगौ, बे खोथाखौ बुंदों। ना राजखान्थि सुबुंफ्रा जेब्लाबो बयखौबो सुजुग लाबाय थायो बायदिसिना बाथ्रायाव बायदिसिना दाय होलायनो, नाथाय सरकारा सरकार आरो सरकारा सरकार हिसाबै माखासे जि आयेन खान्थिफोर दं बेफोरखौ बाहायनो गोनां जायो। आरो दा जिथु उन्दै बैसोआव हाबा जानाय बाल्य बिबाह बेनि बेलायाव सरकारा मोनसे गोख्रों हाबाफारि लादों आरो खुनु मथे माने उन्दै बैसोआव हाबा जानो नाङा। आरो ओंखायनो जायफ्रा उन्दै बैसोआव हाबा जादों बिसोरखौ आयेनखौ सिफायनायनि मुङै दा माखासे जि माने राहा लामा लादों, एक्सन एरेस्ट खालामदों, बे जाथायफ्रा दा बेफोरो जागासिनो दं। आरो बेखौ लानानैनो बयनिफ्रायबो माबा माबि माने भिउफ्रा ओंखारदों। गथिखे माबा मोनसे मावोब्ला माबा मोनसे रिएक्सन बियो ओंखारो, नाथाय बियो मोनसे आयेन दंखायो, बे आयेन भंग खालामनायनि मुङाव बे हाबाफारिखौ गोख्रोङै मावफुंनो थाखाय दा लादों, जेखौ आगोलनि समफ्राव माने बेबायदि गोख्रोङै लाबोनाय जायाखैमोन। ओंखायनो आं सानो बे बेलायाव जायहा जि बिनि सायाव माने मा होनो मोनथिनो हानाय गोहो दं बेखौ लानानै सरकारखौ सुबुरुन होयोब्ला आं सानो फैबाय थानाय समाव गोरलैयैनो बे आयेनखौबो जोङो मावफुंनो हागोन आरो आयेन सिफायनाय हाबाखौ रावबो मावनो आवगायनाय नङा। आरो बेबायदियै थांबाय थानो हायोब्ला अब्ला बेबायदि जाथाय जिथु जाब्रबदों दा माने माखासे सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनाय बेबायदि जाथायफ्राबो जोंनि गेजेराव जानाय नङा।